खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय। माबोरै मोनदों आंखौ दिनै नोंथांमोना मोगथां महराव नुनानै? माबायदि मोनदों एसे खोन्थालाय। आंबो गोजोननाय मोनगोन ना, एसेबां गोजाननिफ्राय फैदों आंबो। मोजां मोनदों ना? आंनि सावथुनखौ नोंथांमोना नायनो नायाथाय? नायोना? जोबोद जोबोद गोजोननाय जासिहरनाय थाबाय नोंथांमोननिसिम। दा जियानो जा, जायखिजाया एसे मोसानोसै गोसो गुदुं जानायनि। गोजांनानैबो दङ, रायजो राजा बिथांमोना अन्थाव बाथावनो जिरायनानै दङ ना। बिदिब्ला नोंथांमोनाबो रंजाफादो, आंबो मा बुंबाय थाबावनो दा, बारा बुंनो रोंलायलाङा। बिदिब्ला मोसानोसै ना? मोसादोनसै? दे बिदिब्ला। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर, गोजोन्थों।